मोनफ्रोमबो न'खराव हाबनानै जों बिथांमोननो गोजोननाय हामलायथि बावनानै जों फैगोन बेखिनियानो आरो दा आं बेखौबो बुंहरगोन धोरोमाथ' बयनिबो एखेयानो भगबाना सासेल' जेखौखि फुजिया मानो जेखौखि खुलुमा मानो जोंहा भगबाना सासेल' नियम खान्थिफ्राल' एसे आलदा सोलानाय जानाय बे जोंनि कर्तब्यखा नालाय आरो बेखायनो फोरबोखौ जों फोरबो हिसाबै जों मानिना लायो आरो एसेनोसै इदि जानानै बयनोबो गोजोननाय सान्थि खुलुमबाय आंनि लोगो नोंथांमोन आरो नोंथांमोनखौ आंनि जेबि कालेक्सन इउटुब चेनेलाव बरायनानै लाबाय बे बेलासि समाव दिनै ईदनि साफ्रोमनोबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय दिनै इस्लाम धोरोमनि गेदेरथार फोरबो ईद बेखौ मानिनाय जायो दा जोंबो बे ईदनि माखासे मुस्लिम इस्लाम धोरोमनि लोगो बिथांमोननियाव एसे बेरायनो एसे नायनो माब्रै बिथांमोना ईदखौ मानियो ना बेखौ एसे नायदिंनो बा एसे साहा लोंलायनो होननानै हाबफैदों बस्तिর নামটা কি ছিল আমিন কাটা ওটা খালি ঈদ কই না আরো কিবা নাম আছে ঈদুল ফিতরটা ওই কিবা আগে হয়ে গেছে ঈদুল ফিতরটা আজকে হচ্ছে আজকেরটা ঈদুল আজহার ঈদুল আজহার মানে बेखौ इस्लाम धोरोमनि बेखौ मानिदों थिग बेबायदिनो जोंबो बावरागुरि बस्तिর नामটা आमिन काटायाव जोङो हाबफैबाय गंथामसो गारि दङ ओमफ्राय माखासे लोगोफोरबो दङ बिथाङा चेयारमेन बे आमिन काटा गामिनि चेयारमेन बिथांनियाव जोङो हाबफैबाय माखासेफोरा बै माबाजों हाबबाय मेन गेटजों ओमफ्राय आङो ओरैथिं हाबबोबाय दा नायलां नोंथांमोन मोनफ्रोमबो हारिहा मोनफ्रोमबो जाथिहा माखासे फोरबो रंजानाय फोरबो माखासे सिबिनाय खुलुमनाय बायदि थायो थिग बिदिनो बिथांमोननियावबो बे ঈদুল আজহাराव आरो ঈদুল फितराव माखासे आल्लाहखौ मानिनाय बा मान होनाय बा सिबिनाय बेफोर जायो दा बेजों लोब्बा लाखिनानै बिथांमोना माखासे फोरबो जानाय लोंनाय आरो गेदेर उन्दै मान होलायनाय बेफोरबायदि खालामो आरो दा जोङो आमिन काटानि चेयारमेन बिथांनियाव हाबफैबाय नायलांबाय था मोनफैबाय देरला बादला जोबना नोंथाङा ঈদুল আজহারनि माखासे फोरमायनो हागोन नामा फंनैसो ঈদুল আজহারखौथ' दिनै ईदआवसो मिथियो ईदानो ঈদুল আজহার ना ঈদুল আজহা बे जाहैबाय ईदनि सासे फोथायारिमोन दा बे हिसाबै ঈদুল আজহাखौ जोङो मिथिनो मोनो दा दिनैथ' ईदनि दिन दा बे हिसाबै आंबो ईदखौ मानिफैबाय चेयारमेनाव बे हिसाबै जोङो ज'आव फैबाय थेलसिसि बिथाङाव फैबाय नार्जारि थेलसिसिया बेबो मा होनो जोङो ईदखौसो मानिफैखादों आरो जानाय लोंनायावथ' जेना होख्लायनायखौल' मिथिगौ नङा होमबा दा बे हिसाबै जोंनि गासिबो बे ईदखौ फोरबोखौ मोजां मोननानै जों फैबाय आरो बे मुस्लिम भाइफोरनाव फैनानै जों दिनैनि बे ईदखौ मोजां रोखोम बिदाय होनो होननानै जों फैदों आरो जानायाथ' जागोन माबा माबिबाबो होलाबजोबगोन सोलाजोबगोन बेखिनिसै आरो दंबावो जोंहा जोंनि कसुगाव 2 नं कसुगाव समस्तिनि TSLC सार बिथांनियावबो जोङो फंनैसो मिथिनानै लागोन बिथाङा बे दिनै ईदनि बा इस्लाम धोरोमनि फोरबोआव बेरायनानै माबायदि मोनदों आरो बिथांमोननि बबे खना खनला गामिफोराव हाबदों आरो बिथांमोनजों माबायदि जानाय लोंनाय बिथांमोनहा शेयार खालामदों दा फंनैसो सारा गिबियावनो आङो जोंनि माइनरिटि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय ঈদুল আজহাनि माने गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि बावहरबाय
প্ৰথমতে মই ঈদ উপলক্ষে মই সকলোকে মই অন্তৰৰ পৰা শুভেচ্ছা যাচিছোঁ। बाथ्राया बेनो जाय बिथाङा सोंदों बे सोंनाय बायदियै फिननायखौ होनो सानदों जे दिनैहाय मोनसे गोथार सान बिथांमोननि माइन'रिटि बिथांमोननि गोथार सान बे गोथार सानावहाय जोङो माखासे कुसुगाव ओनसोलनि दैदेनगिरि ज' जानानै जोङो जोंनि कुसुगाव समस्तिनि सिङाव थानाय बिभिन्न जायगायाव माइन'रिटि बिथांमोननि न'खराव बिथांमोननि हांख्रायनाय बायदियै जों फैदों। फैनानै बिथांमोननो गोजोननाय हामलायथि जासिफैदों आरो बिथांमोना हांख्रायनाय बायदियै जों नुजाफैदों आरो नुजाफैनाय बायदि बिथांमोना जोंखौ आलासि महरै मोननानै बिथांमोना जोंखौ जोबोद फुजिदों। बिथांमोनहा आलासि फुजिनो मोननानै बिथांमोननि बाथ्रा बायदियै बिथांमोना बुंदों जे दिनै भगबानजों माने आलासिखौ भगबानजों रुजुयो बिथांमोनहा। बिनि थाखाय बिथांमोना आलासि बा जोंखौ जोबोद मोजाङैनो बिथांमोना फुजिदों। बेवहायथ' बुंनांगौ जायो जे दिनैनि थारिखआव बिथांमोनहा मा होनो जाहोयो आरो स्पेसियेलि बे दिनावहाय बिथांमोनहा बेदर जाहोयो। मोननै रोखोमनि दं ईदा, मोनसेयावहाय बिथांमोना फिथाइ सामथाइ जाहोयो आरो नैबेनि दिनावहाय दिनैनि थारिखआव बेदर जाहोयो। दा बिथांमोनहा बेदर जाहोदों जोंनो। जों दासिमाव माखासे गामि हाबबोबाय, जोङो मोनबासो गामि हाबबाय आरो जोङो 10थासो गामि हाबबावगोन। जोङो खुरसाखाथि, दाङाइमारि, ओरैहाय आमिनखाता, उसाथारि बेबायदि गामियाव जोङो हाबबोबाय। दा जों थांबावगोन। जोंहा टेंनारबिथा नाम्बार 1, नाम्बार 2, नाम्बार 3, नाम्बार 4 सिम दङ। ओरैहाय दङ जोंहा रुपसिगाव दङ, मोख्रामबिल दङ, भावरागुरि दङ, अनेक गामि दंबावो जोंहा। बै गामिफ्राव जोङो हाबजोबगोन। हाबजोबनानै मोनफ्रोमबो न'खराव हाबनानै जों बिथांमोननो गोजोननाय हामलायथि बावनानै जों फैगोन। बेखिनियानो। आरो दा आं बेखौबो बुंहरगोन, धोरोमाथ' बयनिबो एखेयानो, भगबाना सासेल'। जेखौखि फुजिया मानो, जेखौखि खुलुमा मानो, जोंहा भगबाना सासेल'। नियम खान्थिफ्राल' एसे आलदा आलदा। दा आं दिनैनि थारिखआव आं मुसलमानफोरनि बा माइन'रिटि बिथांमोननि जानानैबो जोंनि हिन्दु भाइ, ख्रिस्टान भाइ साफ्रोमनिसिमबो दिनैनि जे गोथार सान बिथांमोननि बे गोथार सानाव नोंथांमोनखौबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर एबा हामलायथि बावहरबाय। गोजोन्थों। गोजोननाय थाबाय सारनिसिम। बिथांमोनहा जाबाय, एसे माबाबाय, बेरायबाय गामियाव। इस्लाम धोरोमाव ईदखौ माबोरै फालिनाय जायो, मा मा जानाय जायो, बिथांमोनहा गासैबो सुलु लाजोबबाय। रायजो राजा, बिथांमोननि गामिनि रायजो राजा बिथांमोनजोंबो गोजोननाय लालायबाय, नङा? दा बे समाव आङो न'खर बिगोमा सार चेयारमेन सार बिथांनिफ्राय फंनैसो सार অলপ জনাই দিয়ক। আসসালামু আলাইকুম। সকলোকে ঈদ উল আজহাৰ শুভেচ্ছা যাচিছোঁ। আজি আমাৰ এই পবিত্ৰ ঈদ উল আজহা, আমাৰ এই ঈদের সকলোকে আমি শুভেচ্ছা যাচিছোঁ। সমগ্ৰ বিটিয়া তথা অসমবাসী ৰাইজৰ এই ঈদৰ জৰিয়তে যাতে সকলো জাতি বৰ্ণ নিৰ্বিশেষে সকলোৰে মাজত ভাতৃত্ববোধ বজাই ৰাখে, তাৰে শুভেচ্ছা থাকিল। ঈদে সকলোৱে শান্তি শৃংখলা বজাই ৰাখি দিনটো পাৰ কৰক, ঈদৰ আনন্দ উপভোগ কৰক। এইখিনিয়ে আমাৰ ফালৰ পৰা শুভেচ্ছা থাকিল। थेंक इउ सार। नोंथाङा माबा बुंबावगोन नामा? दा दिनै बे ईदखौ मानिनायजों लोगोसे जानाय लोंनायावसो जोङो फुरा मुखुब। दा जानायाथ' गासिबो नुनायनि बेदर फिसाखौनो जों जाजोबो। दा बेखायनो रंजानायाव बे फोरबोखौ जोङो मोजांथारैनो जानायजों लोंनायजों दिनै मुस्लिम भाइफोरनि न'खर जों हाबबाय। दिनैहाय समग्र कुसुगाव समस्तिनि जेसेबांनाखि मुस्लिम भाइफोरनि न'खरफोर दं, जों बेवहाय हाबजोबगोन आरो सोलालांजोबगोन।
सोलानाय जानाय बे जोंनि कर्तब्यखा नालाय आरो बेखायनो फोरबोखौ जों फोरबो हिसाबै जों मानिना लायो आरो एसेनोसै इदनि जानानै बयनोबो गोजोननाय शान्ति ईद मुबारक जाबाय बुराया नुबायना दारिजों गोरोबथारदों मा फाव जाखो बे अखा हानायाव ट्रेन साइथिनाव जनानै मा फाव जाखो बे लाखिनो दुखु नांदों ट्रेन खाथियाव खिनो ओंखारोना खाथियाव बे साइथिनफ्राव खिनो मोनबा स्रा जायो माने गोसोनि दुखु दाहाखौ खारहोफैदा बे साइथिनाव फैनानै बेलासिथारबाय दा बे समाव जोङो चेयारमेन सारनिफ्राय फैनानै ट्रेन साइथिन बारस'नानै गुबुन मोनसे न'खराव हाबफैलायबाय गुबुन मोनसे न'खराव हाबनानै बिदिनो साहा बेदर बिथांमोना जानो थाखाय जिरायबाय गासैबो दंजोबो ग्रुपैनो दङ TCLC सारबो दङ माखासे दैदेनगिरि आरो जों बेनिफ्राय गुबुन मोनसे न'खराव न'खरनै न'खरथामसो हाबबावगोन ओमफ्राय बेनिफ्राय एसे मोनाहैसिगोन आरो सेलफि लानायाव बेस्थ'बावसो एसे दारि लायोब्ला साबसिन समायगौमोन ना दारि थायोब्ला मगासो होननानै बुंगोन माथो सिख्लाफ्रा सौदि आरबनि एसे ओरै माबाफ्रा उसुबिदा बेयाव गोलैयो गय गिदिरफ्रा माबा माबि जायो बाहेरानि हिसाबै सानना लायो आरो बावरागुरिनि साहा थानाय उत्साथारि गामि बे बेवहायबो हाबफैबाय जोङो दा मोनसे न'खरनिफ्राय ओंखारबोबाय साइथिन बारस'नानै खोलाहासो साहालायनो खोलाहा ओमफ्राय मोननै मोनथामसो न'खर हाबबावनांगौ दङ बे जोंनिनो कसुगाव समस्थिनि माखासे गामिफोराव मोननै मोनथामसो न'खर दंबावो हाबबाय बुरजायानो हाबबाय जाबायबो ओमफ्राय बयजोंबो बोथोरनि बा फोरबोनि बे इस्लाम धोरोम सिबियारि बिथांमोनजों लोगो हमलायनानै मोजां गाज्रि सावरायबाय ओमफ्राय बेबायदिनो गोजोननाय लालायबाय आरो दा फोजोबनाय लाइनाव फैबाय मोनाबायबो केमेरायाबो गाज्रि नालाय दा मोनाबा नुनाय नङा मोजाङै ओंखायनो बे साइथिं गेजेरावनो फोजोबसै होमबा गोजोनथोंसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय ईद मुबारक गोजोन्थों